फारसेथिं लस एन्जेलेसआव अर खामदों आरो गुबुन फारसेथिं कुम्भआव अर खामदों। अब्ला 2025 मायथाइयाव मंगल ग्रहनि जाहोनाव जोबस्रांनायनि गासैबो इयुन रादाबफोरा सैथो जागोन नामा? 2025 मायथाइनि जागायजेननाया गोबां गिख्रंथाव जाथायफोरजों जादों। लस एन्जेलेसनिफ्राय कुम्भ मेलासिम अर खामनाया आथिखालाव सावरायनायनि मोनसे आयदा। 2025 मायथाइया मंगल ग्रहनि बोसोर आरो बेखौ लानानै इयुन रादाब होनाया सैथो जागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। 2025 नि सोमोन्दै गोबां इयुन रादाबफोर खालामनाय जादोंमोन। बेफोरनि गेजेराव बाबा भांगा, नस्ट्रेडामास आरो आथिखालनि ज्योतिषिफोर दङ, जाय ग्रहफोरनि थाथायखौ साननानै लायो। बेफोरनि गेजेराव गोबां इयुन रादाबा गोबां फोजोबस्रांनायजों सोमोन्दो गोनां। गोदान बोसोर जागायनाया 20 सानल' बारलांदों। बे सानसिमाव हादर आरो बुहुमाव दासिम जानाय जाब्रबथाय, जाथाय एबा खैफोदफोरा बे बोसोरनि बागै जिंगा सिखांहोदों। बेखौ गिनानै दङदि जुदि बेफोर इयुन रादाबा सैथो जायोब्ला बेयो बुहुमखौ जोबस्रांहोगोन। लस एन्जेलेसआव गिख्रंथाव अर खामनायजों गोबां खहा जादों, जेराव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरांबो मोननाय जादों। बे समावनो प्रयागराजआव सोलिबाय थानाय कुम्भ मेलायावबो अर खामदों। गोख्रै राहा लानायनि जाहोनाव बे अर खामनायखौ समावनो सामलायनो हादों, जाय गेदेर खहा जानायखौ होबथादोंमोन। ज्योतिषनि बायदिब्ला मंगल ग्रहआ बोसोर 2025 मायथाइनि राजा। एप्रिलनिफ्राय साना बोसोरनि आद्रा थानाय समनि थाखाय राजा जागोन। मंगल ग्रहआ गुबैयै अरनि गुदि मुवाजोंनो सोमोन्दो गोनां। बेनिखायनो मंगलखौ अंगारका आरो भौमा होननानैबो बुंनाय जायो। बेजों लोगोसे रोजा ग्रह मंगलखौ मोनसे अनागारि ग्रह मानिनाय जायो। मंगलनि थाथाया हादोर आरो मुलुगाव अर, बांग्रिं आरो हिंसा बायदि खैफोदनिफ्राय जाहोन जायो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।